दिनै जोङो गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलाव गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबो जाय जोंनि बर'नि बिर जोहोलाव गोबाव सम बर' हारिनि थाखाय संग्राम खालामखांनायनि उनाव गोबां जोंनि बिदा फंबाय बिथांमोनहा गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलाव दङ। बिथांमोनजों जों दसे सम रंजालि बैसागु फोरबोनि जों बिथांमोनखौ लोगो हमलायनानै दुखु सुखु आरो रंजानाय मोनसे हाबाफारि दंमोन। दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै मोजांबो मोनदों दुखुबो मोनदों। आं गिबियाव आफा अबंलावरिनाव आर'ज खालामग्रोयो जाय जोंनि बिदा फंबाय बिर जोहोलाव बिथांमोनहा गोलाव सम बर' हारिनि थाखाय संग्राम खालामखांनानै बिथांमोना जेल सिङाव दङ। अखल गुवाहाटीनि नङा आसामनि आरो बुहुमनिनो गुबुन गुबुन जेल सिङाव थानाय जोंनि बर' माहारिनि बिदा फंबाय बिथांमोना अराय सम मोजाङै मोजां देहा लानानै रंजा खुसियै जेल सिङाव बिथांमोनहा थाथ'बाय थाथों। बिथांमोनखौ मोजां देहा लाखिथों आफा अबंलावरिया आरो आफा अबंलावरिया जोंनो बोर हरथों। बायहेरायाव बेसेबांबो बर' हारिनि सेंग्रा सिख्ला दङ बिथांमोना जाहाथे बिथांमोनखौ बरननो थाखाय थाबनो गोख्रोंनो खामानि मावनो जाहाथे हायो सान हर जोंनो बोलो हरो आफा अबंलावरिया जों बेखौ आर'ज खालामग्रोबाय। बेखौनो जों दुखु नांदों मोनसे एकर्ड जाखांनायनि उनाव जाय सिगनेटरि आफादनि सोद्रोमा बिथांमोना दिनैसिमबो जेल सिङाव दङ। दा ओंखायनो जों बेखौनो बुंनो सानो जों असमियाफोरनिफ्रायबो जों सोलोंनो नांगोन। बिथांमोनहा मोनसे बाथ्रा दं असमियाव देखरके मामा दाङर नहय होननानै जे हादोरनिफ्राय जाथिनिफ्राय बिमाया देरसिन नङा होननानै। दा जों बेखौनो बुंनो सानो सोरनिबा सियार चिफ जानाय एमएलए जानाय मन्थ्रि जानाया जोंनि थाखाय गिदिर बाथ्रा नङा। जोंनि थाखाय हारिया देरसिन। ओंखायनो हारिखौ जों अराय सम सिबिनो नांगोन। हारिनि जेंनायाव जों अराय सम ज' जानो नांगोन बर'फ्रा। दा जोंनिनो बिदा फंबाय बिथांमोनहा दिनै जेल सिङाव दङ। दा बिथांमोनहा जोबोद दुखु आरो गोबां जोंहा जाय हारिनि खामानि मावदों बे दुलाराय बर' फरायसायावनो जा एनडिबियावनो जा बिएलटिनो जा गोबां जोंनि न'खरनि कन्डिसनफ्रा बिराद गाज्रि। गोबाङानो जेलनि केस नाङै उकिलफोरजों गोबाङानो जोंहा रांखान्थि बिथांमोनहा लोरबां जालांबाय। महात्मा गान्धी भारतनि बिफाया बुंदोंमोन जे भारतनि साफ्रोमबो नोगोरारिफ्रा आयेनखौ सब समान मोनजोबनांगौ होननानै। नाथाय जों जोबोद दुखुनांथाव दिनैनि दिनाव जुदि महात्मा गान्धीया थानायमोनब्ला फादार अफ द नेशन महात्मा गान्धीया थानायमोनब्ला जोंजोंसो गसंफागौमोन बर' हारिजों गसंफागौमन। मानो होनबा जों मिथिगौ महात्मा गान्धीया अयनायखौ मालाबाबो सैसोआ। दा जोंनि गेजेराव बिराद अयनाय जादों। जों बिराद जोंजों अयथासार जागासिनो दं। ओंखायनो आर्टिकेल 14 जाय फान्डामेन्टेल राइट आर्टिकेल 14आ बुंदों इकुवेलिटि बिफर ल। आसामाव 3,40 लाख मानसिफ्रा जाय आसामखौ सासन खालामदों बिथांमोना समान नोजोरजों नायनांगोन होननानै। आर्टिकेल 15आ बुंदों खुनु जाथिखौ खुनु धोरोमखौ लानानै खुनु उपाधिखौ लानानै डिसक्रिमिनेसन खालामनो मोना। सरकारा समान नोजोरजों नायनांगौ होननानै। नाथाय जाय बिर जोहोलाव एनडिबिनि फाउन्डार चेयारमेन रन्जन दैमारिखौ लानानै बिर जोहोलावफ्रा दिनै जेल सिङाव दङ। दा बेबादि आर्म्स लानानै गोबां संग्रामि दङ आसामावबो। जोङो नामखौ जुदि बुङोबा आल्फाफोरजों आसाम सरकारा जेरैबादि बेबहार खालामदों जों गाज्रि मोनाखै। नाथाय आल्फाफोरजों जिबादि बेबहार खालामदों बर'नि बिर जोहोलाव एनडिबिनि सोद्रोमा बिएलटिनि सोद्रोमा बिथांमोनजोंबो एखे बेबहार खालामनांगोन। बिथांमोना दिनै एकर्ड जायाखै। नाथाय बिथांमोना जेरैबायदि सुबिदा जेरैबायदि मान मर्यादा सन्मानजों आसामाव बुहुमाव बिथांमोना गिदिंगासिनो दङ जोंजोंबो जाहाथे एनडिबिजोंबो बेबायदि खालामथों। मानो होनबा आर्टिकेल 15आ आसामनि सरकारखौ समान नोजोरजों नायनो थाखाय होदों। आरो नङाबा जि असमिया मेन स्ट्रिमजों बर'फोरजों जि बिदा फंबाय सानलायनाय बे आरो गेप्स जाबाय थागोन। आरो जाय दिनै जेल सिङाव दं बिथांमोनखौ बेबायदिनो अयनाय आरो अयथासारनि गेजेरजों जुदि दोनबाय थायोब्ला जोंखौ इन्स्टिगेट खालामगोन। बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ इन्स्टिगेट खालामगोन जे आसामनि चिफ मिनिस्टारा जोंनि चिफ मिनिस्टार नङा आसामनि सरकारा जोंनि चिफ नङा। बेखौ जों जोंखौ इन्स्टिगेट खालामबाय थायो। ओंखायनो आसामनि चिफ मिनिस्टारा जोंखौ अनोब्ला रन्जन दैमारिजों लानानै जाय जेलाव दं बिथांमोनखौ बख'नानै हो। जोङो फोथायगोन अब्ला आसाम सरकारा जोंखौ अनो। आसाम सरकारा जोंखौ बिदा फंबाय सानो। रन्जन दैमारि आरो एनडिबिनि सोद्रोमा बिथांमोनखौ समाज जौगानायाव आसामनि डेभेलपमेन्टआव बाहाय। आरो जों बेखौनो बुंनो सानो भारत देशखौ जों ओरैबायदि मोजां मोनो चाइनाजों दाबायदियाव जुद्ध जायोब्ला जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा 1 लाख जन थांनानै भारतनि थाखाय जों जुद्ध नांनो थाखाय भारतनि थाखाय थैनो थाखाय जों राजि दङ। पाकिस्तानजों जुद्ध जायोब्ला 1 लाख बर' सेंग्राफ्रा थांनानै सिख्लाफ्रा थांनानै भारत हादरखौ रैखा खालामनो थाखाय जोङो
मा होनो थैनायखौबो जों गिया थिग बेबादिनो बर' जाथिखौ बे हायाव फोथांनानै दोननायाव बर' सेंग्रा सिख्लाफ्रा गावनि जिउखौबो बावनो थाखाय बिथांमोनहा गिया दिनैसिमबो जेल सिङाव थानाय बिथांमोनहा दिनै गाबै गाबै बुंदों थैनायखौ बिथांमोनहा गिया नाथाय रिभलिउसनारिफोरजों बेबायदि अयनाय आरो अयथासार खालामजानायफोरखौ जोंबो सैसोआखै आरो बिथांमोनाबो सैसोआखै ओंखायनो इसोरा जोंनो गोहो हरदों साफ्रोमबो सेंग्रा सिख्लाफोरा जों साननो नांगोन मोनसे जेनेरेसन बर'नि मोनसे जेनेरेसना जुदि जोंजों ज' फैयोब्ला बिथांमोनखौ बख'नो हाया आं मालाबाबो साना भारतनि आयेनानो साफ्रोमबो नागरिकफोरखौ बे मोनथायखौ होदों आरो अकल बर' मा होनो नर्थ इस्टआव गोबां बेबायदि आर्मस लानानै रिभलिउसन खालामबाय लारलेंगानि मिज'रामनि बिथांमोनहाबो एकर्डनि उनाव सब गजोबदों दा जोंहाबो मोनसे फोथायनाय दंमोन एकर्डनि उनाव गजोबगोन नाथाय दासिमबो गवाखै मा खारनाव गवाखै बेखौ जों मिन्थिया नाथाय आसाम सरकारा बर'फोरखौ फंबाय सानोब्ला बिथांमोनखौ थाबनो आगारनानै आसाम डेभेलपमेन्टआव खामानि मावनो थाखाय बिथांमोनखौ जाहाथे जों खाबु होयो बेखौ जों आसाम सरकारनि सायाव दाबि खालामबाय आं पार्सनेलि सानो भारत सरकार हायै जेबो खामानि गैया आसाम सरकार हायै जेबो खामानि गैया मानो होनबा जों नागरिकसो जोंजोंबो अयनाय जादों बड'लेण्ड मुभमेन्टआव गासै बड'लेण्ड मुभमेन्टआव दिनैसिमहालागै 10,000निबो बारा जोंहा मुंख्लं जाबाय जोंखौ बर' लाइमोनफोरखौ बड'लेण्ड मुभमेन्टनि नामाव जोंहा मुंख्लं जानाया 10,000निबो बारा सन बर' सेंग्रा सिख्लाफ्रा दा बेखौ खुनु चाइनानिफ्राय फैनानै पाकिस्ताननिफ्राय फैनानै बिदेशनिफ्राय फैनानै जोंखौ गावथाराखै जोंखौ गावथारदों भारतनि देशनि सिकिउरिटि फर्सफोरा पेरामिलिटारिफ्रा दा जोंजोंबो अयनाय जादों अब्लाबो बे अयनायखौ बावजोबनानै बिटिआर सुक्ति खालामदों दा ओंखायनो भारत आसाम सरकाराबो जाहाथे बिथांमोनखौ कनसिडार खालामो गावनि फंबाय होननानै अमित शाहया बुंबाय थादों एकर्ड समाव अभी उन लोग टेररिस्ट नहीं अभी उन लोग भाई है अभी उन लोग मा होनो समाज के लिए अच्छा काम करेगा होननानै दा ओंखायनो बिथांमोनखौ अनथों आरो आं सानो सरकारा हायै खामानि जेबो गैया जम्मु काश्मीरखौ पार्लियामेन्टआव बिल पास खालामनानै बिथांमोना बेबादि आर्टिकेल बेसेबांबाखौ बिथांमोना मा होनो होखारदों बोखांदों मा होनो CAAखौ खुनु आसामनि भारतनि नोगोरारिफ्रा लुबैयाखैमोन अब्लाबो सरकारा बेखौ लाबोनो थाखाय नाजादों दा ओंखायनो दिनै आसाम सरकाराबो लुबैयोब्ला BTC सरकारा लुबैयोब्ला आं सानो गगोन बिथांमोना आरो आंहा फोथायनाय दङ सोरबा जुदि सरकारफ्रा लुबैनाय सोरबा नारसिननायजों जुदि बिथांमोना दङब्लाबो जोंनि बर' सेंग्रा सिख्ला आथिखालाव जाय जेनेरेसन दङ बिथांमोना ज' जानानै सोरबा नङा सोरबा सासे जुजिनानै बै जोंनि बिर जोहोलाव बिथांमोनखौ बख'नो थाखाय खामानि मावगोन बेफोरबादिया जोंखौ इन्स्टिगेट खालामो बर'नि सेंग्रा सिख्लाफोरखौ इन्स्टिगेट खालामो दिनै जों होनदों आर्टिकेल 15 फान्डामेन्टेल राइट मुरलिग अधिकार जे सबजोंबो आसामनि नोगोरारिफोरखौ समान नोजोरजों नायनांगौ नाथाय आलफाफोरजों जिबादि मा होनो बिथांमोनखौ नोजोरजों जिबादि बिथांमोनखौ आत्मा सन्मान होदों बेजों होआखै नङा होमबा केसफोरखौ नायलायलायोब्ला गोबां दङ दा ओंखायनो जों सानदों आसामनि गगय सयखियाजों जेरैबादि सन्मान होयो जोंखौ दैमारि जानायखाय बसुमतारी जानायखाय गयारि जानायखाय जोंखौ बिमा बाथुलजों नायदों आरो बिथांमोना जुदि जोंखौ नायाखैब्ला हगारनानै होयोना अब्ला जों सानगोन जे जोंखौ बिथांमोना बिदा फंबाय समान मर्यादाजों नायो नाथाय आर्टिकेल 21आबो सम सम भायलेट जाबाय थादों जोंनि प्रटेक्शन अफ लाइफ जोंहा गोबां कुइसन फैबाय ओंखायनो दासिमहालागै जों नुयो आसाम सरकारा जोंखौ बिमा बाथुलजों नायदों